मर्निं लोगोफोर फुंबिलिनि बयनिसिमबो गोजोननाय जासिहरनाय जाबाय। दिनैहाय जोंना नै हाया गोरान आरोना, अब्लाबो दिनैहाय माइखौ गायनो सानबाय दैबो खोनानै। दा लोगोफोर नै दैया बोखोगासिनो दं, एसे बुंहांजेनबाय आरोना। नायदो नै ओरैबायदि दुखुनांथाव बाथ्रा आरोना, दहला हायावनो बेबायदि रानलायनाय रानगुलायनाय। नायदो मा खालामनांगौ जाखो, गायखांनानैबा अखा हागोन ना हाया ओरैबायदि साननांगौ जाहैबाय आरो ना। दा नायलांदो लोगोफोर दिनैनि खामानिखौहाय, माइखौ गायगोन थेवबो दिनैहाय गायजोबथारगोन आरोना, जांख्रा जागोन दिनैहाय। बैनिफ्राय बोखोदों हनै दैया फुख्रिनिफ्राय, अबस्था गैयानो गोरान गोजाखा, हालेवगासिनो दं नै। नायदो नै बैसिना गायखांजोब्बाय, जोंना दासो अखा नेबाय थादोंमोन, गैया अखाया। बेखौ गायजोबनांगौ आरोना दिनै, दासो एसे दैया बुंहांदों नै। दासो दैया बोहैबोगासिनो दं नै, बेखौ बुंहोजोबनांगौ आरोना। नायदो नै बेसे गोरान, दैयानो गैया। हाब्बाबो बेबायदि जाफेराखैमोन आरोना, दहला जायगायावहायनो दहला हायावनो दै रानजोबलायनाय। दासो ओरै बुंबोगासिनो दिनै बोहैबोगासिनो। दिनै थेवबो गायजोबथारगोन आरोना, दुखुनांथाव अबस्था, अखायानो गैयानो खोमसि जोमैयालाय अब्लाबो हाया। नोंलाय माथो सेन्देल गानलायनासो फैदों दुब्लि बारियाव? फुरा रेडि जाबाय आरो नै लोगोफोर, दासो एकदमबारे गोरानथारमोन नै। बै खावसेजन दंबावोसो नै खोथिया फुग्राफ्रा, आरो खोथिया फुगासिनो दं नै, बेखौहाय नैबेजों गायजेननोसै आरोना। दा नायलांदो लोगोफोर, खोथियाखौ रोगाना होनोसै आङो, फुखांनोसै बारा गोबाव गैला। सारि बिफां लाइफां जिरि जिरि बोहैनाय दैसानि मुङा दुनालि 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 दैसा। खाम जथा सेरजा सिफुंनि देंखोजों बराय हरो गोसो गोरबोजों, गामिया आंनि गामि। सिमांल' नङा नोंनि हाबिला गोसो मिजिङा, सिमांल' नङा